Hai logoफोर welcome back to my YouTube channel. नै नोंथांनि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आङो बेरे फुंजानि दाबो जेबो जायाखै खिन्थु आङो नै मा गोसो जानानै लादु जादों आङो नै नै सासेयाबो जागासिनो नारेंखल लादु बियो हा ए नों जादोंना दे जादो नारेंखल लादु बियो मेथाइनि न' बानायनाय नङा आरो बायनानै लाबोनायसो ओमफ्राय लोगोफोर आङो नोंथांमोनजों दिनै माने मा खालामनाय जायो नोंथांमोनजों शेयार खालामलांनो होननानै सानलायबाय होमबा नोंथांमोना जोजासे नायलांबाय थाबानो जाबाय होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बिनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर थेवबो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै फख्रिनि ना गिदिर मोनबोलायबाय जि खुसिथार नै जानोसैलायनो बेखौ दिनैहाय नै माथो लाबोखो फिसा फिसाखौ बेयाव जानांगौ आं बासआव थासै मानो जानांगौ बेखौ ओमफ्राय मानो जागोन नाखौ इसोर नै नांफैजोब्बाय ओइ नों नाखौ गियो गिदिर होनो अरजागोन नै मानसिखौ नै मा ना होनो बेखौ जानो हायो सिलभार ना खातला ना मिरखा खातलायानो खातला मा होनोथाय बाबासो मिथिबाय सोलागासिनोल' जाया मालाय दे नोंसो बिदिसो मा बियो मा ग्रिन जालाबायनांगौ लादु होनदो लादु सोलाजोब्बाय नै पर'था जानो नागिरदों फुङावहाय जेबो जायाखै जेबो बानायनो गोसो जायाखै ओमफ्राय पर'था बाबानाव बिहरबाय ओमफ्राय जानोसै मा बे नोंसो ए ओइ दानां नोङो जागारनोसै आंहा ला नै दाख्लै नै बेखौहाय माबा जलफि आमलाइ नै बिजानैया दाख्लै बाजाराव थांनायाव लाबोफादोंमोन बेखौनो ओरैनो दोनगासिनो प्लास्टिकआव ओमफ्राय दिनै नुनानै नै नायसननानैहाय बेखौ सान्दुङाव हानानै सान्दुङाव फोराननानै दोनसै आं सुनानै लागोरनि ओइद मा नोंहा मा खालामदों नों बेजों दोन हाखांजोब्बाय आङो हानानै लाजोब्बाय बेखौ ओरैनो फोराननानै दोनसै गाज्रि जाजानो गिनानैसो खालामदों आङो ग्रिन टिबो लोंगासिनो बेरे फुंजानिफ्रायनो जानला मोनला जाथारबाय नालाय बेखायनो एसे ग्रिन टि लोंनानै एसे मा होनना बुंनांगौ बिदिखौहाय बेलेन्सआव थानाय बायदि मोनलायबाय आरोना ग्रिन टि लोंनानैहाय ओंखायनो बेखौ लोंनानै लागोरसै फोराननानै लानोसै ओमफ्राय संख्रि टंख्रि होला होननानै सानबाय आङो ओरैनो फोरानसैल' दहाय फुङावनो खालाम सानदोंमोन आं बेखौहाय ओमफ्राय गैया फिसालायानो ओरैबादि उफुद्रुग ओरैबा ओरै खालामखोमानोबो मोना बेखौ जागोन ना बियो जाबाथाय गुजुयो बेखायनो होआखै आङो मरासेयावसो दोनसै आं र' थादोंसै बेयावनो जाबायना नै लोगोफोर नाखौहाय फुख्रिनि नाखौ नै एवथ्रमगोरखाबाय ओमफ्राय ओरै फारसेजों नै आंहा स्कुवाश रुनाय जानो नागिरदों
नैबे मैथाजों जागोन नाखौहाय ओमफ्राय नैबे स्क्वाश रुनाया आंनि नै संख्रि एसे होनानै रुखानोसै ओंखाम संनायसोमोनहाय माबायाबो आङो मानजिबाय थायासै आङो बेखौहाय कुकाराव रुनानै दोनसै ओमफ्राय संख्रि एसे होखाबाय दै एसे होबाय ओरैनो रुनोसै आरो ओमफ्राय मैथाजों नाजों बेयो मा जाबावो जेरै दा फाजा थारमाने आङो मंगलबारखाय दिनैहाय निरामिस जायो ओमफ्राय बिसोरो निरामिस जाया ओंखायनो आङो स्क्वाश रुनायजों जागोन नायगोन पनिर लाबोबाय नै एसे नै बुदिया जानांसिगोन सिग्लिजोब्बाय पनिरा आयै एसे गार ओंख्रि संसै दोनैसै आङो दोनैसै दे ओंख्रि संग्रासो बियो नै बिसिना मालाय मैथा ओंख्रिया जि साइज जाखाबाय फुख्रिनि ना ओमफ्राय मैथा गोरलै गोरलै बिजौ खानानै आयै जा साइज जाखाबाय ओमफ्रायहाय ओंखाम नै बे जाबाय माइरं रुनाय ओंखामा आंना स्क्वाश रुनाया ओरैनो संख्रि होनानै बिदिनो जागोन आङो ओमफ्राय बे दं नै लाब्रा फिसालानो संनायमोन आलु फान्थाव लाब्रा निरामिस बेखौ जानोसै आं नै आंना थोरसिया ओंख्रिया बेनो बेजोंनो गोग्गोम जासिगोनलै आङो जानो हादलाबायखायो जेरैजोंबो ओंख्रि नांलाया आंना बिदिजोंनो ओंखाम मोनबानो जायो आरोना ओमफ्राय जायखिजाया बानलु थादेरबानो जाबाय जेबो गैथाराबा ओमफ्रायहाय बिदि रुलाबायनाय माबा मोनसे थालाबायबानो जाबाय आरो सिन्था गैया आंना ओंखाम जानायावहाय खहाबलाजोबो जेजोंबो जाग्रोनानै लानोसै आं र' बेजोंबा नै जि गोथावनो लाब्राखौ जानांलायबावलासो हरदो आंनो नोंबो नों जायो आया बावदों र' आं जागोरनि आंबो जागोरनि आं गोथाव मोनथारदों फिसाला उन्दुनायावसो जालायबाय टाइमा खयथा जाखोमोनलाय टाइमा 3:10 टाइमा 3टा बारगुलायबाय फिसालाखौ फुथुबाय दुगैबाय ओमफ्राय नै दासो मोनजाबाय जाग्रोना लानोसै आं लोगोफोर दा बेबायदि लाबाय थाबाबो फिसाला सिखारबा दिगदार जालायगोन ओंखायनो जाग्रोथारसै आं हाखु दाखुनो डाइरेक्टनो दहायनिफ्राय मोनायावसो जालायबाय दहाय लानो मोनासैलै आङो ओमफ्राय दा मोनानैसो नै बायदिसिना जगायनो नागिरदों आङो जानायनि बेयावसो आङो नोंथांमोनजों नुजाफैनो हालायबाय आरोना ओमफ्राय नै आं मा जानो नागिरदों मा जगायनो नागिरदों नै नोंथांमोननोबो देखायनि आङो र' नै बे मा जिनिस सिनायदोंना लोगोफोर दहाय सानाव लाबोनाय पनिर बियो फिसालाया दहाय गेलेनानैहाय एसे माबा गुन्द्रा खालामजोबदोंमोन ना आङो सेस खालामजोब्बाय गुन्द्रा खालामजोब्बाय एसे गथा थानायखौबो ओमफ्रायहाय नै रेडि खालामबाय बानलु पियास ओमफ्राय दा नै दुन्दियाबो जगायखाबाय ओमफ्राय दा बेयावहाय थाव होनानै लाखाबाय नै एवनोसै आरोना एसे
दाउदै एवनाय बायदि एवलायबाय आङो ओमफ्रायहाय लोगोफोर आङो मा होनना बुंनो नागिरदोंमोन जे आङो दाख्लि जे माबा होदोंमोन ना दख'ना बे बाथ'गां दख'नायाहाय बेखौ नुनानै मेरलायानो माने आंनोबो नांगौ होननानै बुंहरदोंमोन ओमफ्राय दा बेखौनो आङो बुंनो सानदों माने जायफोर जेन'बा क'क्राझाराव थानाय बिसोरनोथ' आङो डिउटियाव थांबा लांफानो हागोन ना ओमफ्रायहाय बे आलदा जायगानिनोथ' माब्रै हरनो हागोनथाय बेखौ आं मिथिला आरो आंथ' जेन'बा बिदि लांनानै हैग्राबो नङा जाहैबाय आं ओरैनो डिउटि टाइमावहाय थांबा लांफानो हागोन आरो ना क'क्राझारनि मानसिफोरनो ओमफ्राय दस्रानो आं मिथिला बेबायदि पार्सेल हरनाय आङो बेबायदि फायखारि नङाना ओंखायनो बेखौनो सानदों आरो ना ओमफ्राय जायखिजाया फसायदों नालाय मानसिफ्राबो बुंहरदोंमोन आरो ना आंनोबो नांगौ होननानैहाय दा नायनोसै बेसेबां हादों हायाखै आंबो मिथिया सोंहैफिननांगोनसो बेसेबां बुरजा दंबावो ओमफ्रायहाय बेसेबां मोनगोन गांबेसे मोनगोन मेरलायानो बुकिं खालामनानै थायो नालाय बेखायनो आरो ना र' आं संनानै लागोन दहाय साननि बायदिनो आरो मोनानिबो स्कुवास रुनाय खालामबावबाय दुन्दिया होनसै मोदोमलायनाय दाबायदि बोथोराव ओंख्रियानो दुन्दिया होआबा जाया बेजोंसो कमप्लिट जानाय बायदि मोनखायो जाबाय नै दाउसो होनलांबाय औ ना बिदै बायदि नुलायबाय जाबाय पनिर भुजिया बियो आरामनो मानो थांखो नोङो मानो थांखो नै स्कुवास रुनायजोंनो नै ओंखामजों जागासिनो बेहा दहाय बेलासियावसो जाखादोंमोन बियो नै माबा ओमफ्रायहाय बांद्राय जानाय नङादां होननानैहाय मा ओंखारखो सासे आगैनि माने कमेन्ट मोनदोंमोनलै आङो मा कमेन्टआ जाहैबाय माने दा आं जे गुमैनि न'आवहाय जा जिनिसफोर लांदोंमोन बे जिनिसफोरखौ लाबोफिनगोन ना लाबोफिनजाया न'आवहाय होननानै सोंदों आरो ना थ' बेनिनो रिप्लाय होनो सानदों आङो बेनो जाहैबाय जा जिनिसफोरखौ लांदोंमोन आङो न'निफ्राय दाबोनो लाबोफिनाखै बेयावनो दङ दासिमबो दङ नायनोसै उनाव मा जायो होमबा बेखिनियानो आरोना लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ एसेबां दोनथ'नोसै दे मोनाबायबो उन्दुनायनि सम जाबाय फिसालायाबो उन्दुबाय ओमफ्राय आंहा एसे खामानि दङ बायदिसिना लिरनांगौ मानांगौ थ' आङो फोजोबनोसै बेयावनो होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं